हेलो फ्रेंड्स, दिनैनि गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसे बुजिखाबाय। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों नुजेननाय समनिफ्रायनो। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदों बर'नि सासे मुंदांखा जौगाफुनाय एक्ट्रेस पुजा मुसाहारि आरो लोगोसेनो फैलाव। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जाखांफुनाय रोजाबगिरि उषा रानी ब्रह्म लोगोसे सलभेसन। बे मिउजिक भिडिअनि लिरिक्स आरो टिउनखौबो होदों उषा रानी। मिउजिकआव दं सोरांसा, कनसेप्ट डाइरेक्सनखौ होदों काथीनाथ, डिअपि आरो एडिटराव दं सुchin लाहारी, लाइटआव दं जारिमिन ब्रह्मा, पोस्टार डिजाइनिंआव दं BUHUM राभा। स' लोगोफोर, जायफोर नोंथांमोना बे भिडिअखौ दासिमबो नायाखै, अफिसियेल भिडिअनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनबाय, नोंथांमोना नायहैनो हासिगोन। लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ।